नै सासे फाग्ला एसे फाग्लाथ' होनजोबनो हाला जोङो माने बिथाङा रायज्लायनोबो गोरों ओमफ्राय न'आ महाय होनदोंमोनलाय नोंनिया मा सालबारि आमथेखा सालबारि ने ओमफ्राय नोंनि बिमा बिफाया माथो नाम नोंनि बिमा बिफाया मा नाम आंनि आइ आफाया थैबाय थैबाय एसे थिखोना बुंलाय थैबाय ओमफ्राय नोंनि दादा बाहायफोर दंना गैया दादा बाहाय दङ नोंनि आदाया माथो नाम मा एक्टर होनो आदसा एक्टर मा नार्जारि ना बसुमतारि एक्टर बसुमतारि अ ओमफ्राय नोङो दा बे खैला मैलानिफ्राय न'आव थांसिगोन नामा दा ओमफ्राय नों बाव सानबैसे जाफैखो फैनानै औ साननै नोंथ' साननैल' नङा सानब्रै जाबाय नोङो आंथ' नोंखौ दाख्लैनो लोगो मोनदों नों आंनि सिगाङाव बुंदोंमोन न'आव थांनायसै होननानै ओमफ्राय दिनैसिमावबो मैयासिमावबो आरो दासिमावबो आं नोंखौ नुबाय ओमफ्राय नोंथ' बिराद आन्दायनानैसो दङ आन्दायखादोंरा आन्दायदों दा औ ओमफ्राय नोंनि हिनजाव दंना गैया हिनजाव गैया ने ओमफ्राय आमथिखा सालबारि बबेजों नोंनिया बे सालबारियाव हौरै साहाजों हा गोदान साइडआव नामा नोंनि न' साखाथियाव सोर माबायदि मानसिनि नाम दङ नोंनि न' खाथियावहाय बिलाय माबा हा मा नाम दे खिथाद' दे नोंनि न' खाथियाव मा नाम दङ बेखौल' नों खिथालाय दे खिथा आंजों फन बहनानै खिथाहरनायसै नोंनि न' खाथियाव नोंनि न' खाथियावहाय सोर मा नाम दङ बेखौल' खिथा दे खेलेन्द्र नाम दङ नोंनि न' खाथियाव नङाबालाय नंगौ बेसेबां बैसोनियो बोराय माबाया खेलेन्द्रआ हिनजाव लाबाय फिसा दङ फिसा साबैसे सानै फिसा ने खेलेन्द्र ने आदसा लोगोफोर फिसालानि नामा माथो खेलेन्द्र ने औ मा नाम दे खेलेन्द्रनि फिसालानि नामा मा नाम बेखौल' खिथादो बावबाय लोगोफोर बिथाङा बुंदों जाहैबाय आमथिखा सालबारिनि होननानैहाय जोंनि खैला मैलायावहाय बिथाङा सानब्रै जाफैबाय आन्दायनानै थाफैनाया दा गावनि बुंनाय बायदिब्ला माने आमथिखा सालबारि होननानैहाय गाव खिन्थादों आरो गावनि न' खाथियाव खेलेन्द्र बिथां फिसा सानै गोनां दं होननानैबो बिथाङा जोंनो मिथिहोदों नंगौना नङा बे गावनिसो खोथासै जाय बिथांमोना आंनि मेनिया बर' इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोना जुदि नायसनबायदोंब्ला बे बिथांखौ नोंथांमोना खैला मैलायाव फैनानैहाय लांफै बिथाङा बेयावनो सानब्रै जाबाय फैनानै माने बिथांखौहाय बाजार जोंनि खैला मैला बाजार कमिटिया लांनानै हैनायनि बेब'स्था लाबाय अट' हमबाय दा नोंथांमोना दा जुदि सालबारि नंगौना नङा दा अब्लाबो बेखौ सालबारियाव लांना हैनायनि देखायहैनायनि बेब'स्था लाबाय जोंनि खैला मैला बाजार कमिटिया नंगौना नङा दा बिथाङा जुदि सालबारिनि नङाब्ला बिथांखौ आमथेखायाव गारबोनायनि एसे बेब'स्था लाबाय ने आरो औ दा बेनो आरो दिनैनि आंनि भिडिअ दा गावनि बुंनाय मथेला आमथेखायाव गारबोदो होननानैबो बुंदों जाहैबाय ने औ दा बिथाङा बुंदों आमथेखा सालबारियाव आंनि नङा होननानै ओमफ्राय गावनि न' साखाथियाव खेलेन्द्र नामबो दं होननानै बुंदों दा नंगौना नङा बे गावसै आरो दा बेनो नै मानसिया नै मोजाङैनो नायनानै ला लोगोफोर नै औ ओमफ्राय नोङो मा नाम होनदोंमोनलाय नोङो मा सनक
नोंनि नामा खनक खनक मा बसुमतारी ना मुसाहारि बसुमतारी खनक बसुमतारी ने ओमफ्राय माथो दहाय नार्जारिबो होनदोंलायनो नों नार्जारिबो टाइटेलाखि मोननै मोनथाम थायो नामा टाइटेलाथ' मोननै मोनथाम थायाना मोनसेल'सो थायो बे मोनसेखौनो हमदो नामा मोननै मोनथाम हाजारथा थानो हागौ खिन्थु टाइटेला मोनसेल' थायो दे दा जेन'बा नोङो नार्जारि होननानै बुंबाय बा दा आंनि मोखाङाव बसुमतारी होनबाय नोङो दे जेखि जाया मानो दाथ' आन्दायदो दाख्लैनो दं